मोजां नाय, मोजां खोनासं र' नै आदै बुंनायखौ। बेफोर नोंसोरनि थाखाय एम्बु बंग्ला मासेबो ओंखारनो हाया। मासे मानै ओंखारबानो नोंसोर बुथार बुथार जायो। माया अखा लेंहरगोन नोंसोर एम्बु बंग्ला बुथार बुथार जायोबा? हा, दिनै नाय, इफोर फोथारा, इफोर खोथिया थिलिया मा कारनाव जों खोथिया फोनो हायाखै? साननानै नाय एसे। दिनै बैसाग मास थांबाय, जेठ मास थांनोसै, दिनैसिम अखा थोबसेबो गैया। माला खोथिया फोगोन? माला गायगोन जों? बेनिखायनो एम्बौ बंला बुथारनायखौ बन्द' खालाम, बन्द' खालाम। रायखस माखा एसे बन्द' खालामथ'ब्रा। मालायखौसो बुंदों आदैया। साला गावनो बुथारग्रा, गावनो जाग्रा, नङाबा मालायखौसो एम्बु बुथारनाङा, एम्बु बुथारनायखाय अखा हायाखै होनलाबायदों। मेना गावनो गावनो जायो बुथार बुथार, गावखौनो मोखाङाव नायनानै बुथारना जाग्रा नुखादों।